हेल' लोगोफोर आं नोंसिनिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो मैगङा बेसे गिदिर गिदिर देरखो आं दा नायनो नागिरदों जोंनि मैगंखौ आयु गिराबो दे नै जोंना मटरा नैबे बिबार बारबाय नै बिबार लाहांबाय एसे फिथाइबो थाइबावबायसो नै फिथाइया एन्जरा माबाया एन्जर दंमोन नै फिथाइ थाइहांबाय गोरलैसो दासो नैबाव मोनसे दंबावो मैगङा ओरैथिं नैबे मैथा बांगाल ना मा जाखो मैथा गोजाबो दं नै जोंना अमाया नैबे अमा खासि नैबेबो खासि ओमफ्राय बे मासेया बुन्दि नै खासिया ओरैना हरलाय थुख्लु नै अमाया आदार बिबाय आदार उखैबाय नोगोर गिदिर जाखाबाय आदार बिदों हंलालाखा गन्थं आयु गोरखानै नै जोंना जोगोनार फिथाइया दासो गोरलै थायहांदों बेन्दों सिथाबलायनायनि जोगोनारा गोथांखा मैगासो थायहांदों Kalau bे मोसौआ थाबोदोंमोन लोगो नुनायखाय नों हाबैनो थांखो दै लोंखांबाय मोसौफोर लोंखांनानै फैबाय माखासे दंबावो मारैबा जालाजोब्बाय हनै मोसौ फिसाया थैनोसै नै बैयावनो दौदोंमोन दैखौ गाखोलाय मोसौआव नै बे मोसौ गोसोमा गोरलैयाव फिलौ गोनां थेख्लाख्ला देरनोनो रोंथ्रामोन गोरलैलाय खिस्रायलाबायोमोन असाइसखामोन नायनोनो अखाथारामोन एसेबो दाना नै नुवाखै देन्जार हिट जाखाबाय लोदो फुंथारबाय साला आलागाव खारलायबावबायसो मोसौ दोस्लायग्राया जोंना थाबायगासिनो मोसौ थांनायखौ होसोलांदों थाबावसो ओइ साला नैबे
हिन्जावफोर नुबाथाय होसोलांथारो गारिथार साला थेफ्राफ्रानो बे मोसौआ हनै जेराव मोनो बावनो थांब्रेलाबायखायो फाग्लासोखा नैबेखौ दोआखै नैबे मोसौ हौवा बायदिखौ मानै दोखांबाय आं बेखौ दोनसै 튀어나오고 밤프롬나니로 트일래 생사이 쟁내가 미비시셔